बे समाव स्टुडिअ दं आं जेंजें नार्जारी। मानास हाग्रामा बासबारि रेन्जनि साखाथियाव गोदानै बेखेवदों दावराय जंगल रिजर्व। मानास इक' डेभेलपमेन्ट ससाइटिनि दैदेननायाव गोदानै लुफुंनाय दावराय जंगल रिजर्वखौ दिनै बेखेवनानै होबाय मानास माहारियारि हाग्रामानि बासबारि रेन्जनि रेन्जार बाबुल ब्रह्मआ। दिनैनि बे दावराय जंगल रिजर्वखौ बेखेवनाय हाबाफारियाव आर्किटेक्ट दिथागिरि रुबुला बसुमतारी, सिभिल इन्जिनियार मृपेन बसुमतारी, गबर्धना गोजौ फरायसालिनि बारग' फोरोंगिरि बाबुराम बर' बिथांमोनाबो बाहागो लायो। लोगोसे दिनैनि बे दावराय जंगल रिजर्व बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन जायगानि दावबायारि बिथांमोनखौ मानास हाग्रामायाव दावबायफैनानै मिथिंगानि समायना महरखौ नायनानै आरो जिब जुनार बायदिखौ नायनानै गोजोननाय लानायजों लोगोसे दावराय जंगल रिजर्वआव हाबफैनानै बर'नि हारिमु दिन्थिफुंनाय आरो गुबुन गुबुन हारिनि हारिमु दिन्थिफुंनायखौ नायनायजों लोगोसे बर' हारिनि हारिमुजों गोरोबनाय बायदि जानाय आदार जागायनायखौ जानानै गोजोननाय लालांगोनखौ मिजिं थिहरदों। मानास इक' डेभेलपमेन्ट ससाइटिनि आफादगिरि सन्तोष मोसाहारि आरो नेहाथारि राजु बर' बिथांमोना। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। আজি ক'ব গ'লে মানাসে আৰু এক খোপ আগবাঢ়ি গ'ল ৰিজৰ্টৰ ক্ষেত্ৰত আৰু বেছি ভাল লাগিছে আমাৰ স্থানীয় যিকেইটা ল'ৰা আছিল আজি বহুদিনৰ প্ৰচেষ্টাত আজি 2012ৰ পৰা তেখেতসকলে চেষ্টা কৰি আছিলে কিছুমান অসুবিধাৰ কাৰণে পৰা নাছিলে কিন্তু বৰ্তমান তেখেতসকলে যিটো ৰিজৰ্ট বনাই ওলালে নিশ্চয় এটা ভাল এটা স্থান পাব আৰু ওচৰতে আছে মুছা ৰিজৰ্ট তাৰ লগতে তেখেতসকলে ওলালে আজিকালি মাৰ্কেটটো কম্পিটিশ্যনৰ মাৰ্কেট গতিকে মই ভাবোঁ তেখেতসকলে যোনটো ষ্ট্ৰাকচাৰ বনাইছে ৰাইজে আহি কিনে নিশ্চয় সন্তুষ্ট পাব ইয়াতে আৰু লগতে স্থানীয় যিটো নাম দিলে দাওৰাই এইটো আমাৰ বড়ো সমাজৰ নাম দাওৰাই মানে অসমীয়াত ময়ূৰ পিকক ইংৰাজীত গতিকে আমাৰ ভাষাটো এটা প্ৰচাৰ হ'ব গতিকে টুৰিষ্টবিলাকসকলে আহিলে নানা ধৰণৰ টুৰিষ্ট আহে তাৰে বহুত মানুহে বহুত কথা সোধে কিন্তু নামৰ ইংলিছতো বহুত কথা সুধিব নিশ্চয় আমাৰ ভাষাৰো এটা লাভৱান হ'ম আমি বড়ো সমাজে এই ক্ষেত্ৰত গৌৰৱ আৰু কালচাৰেল যিখিনি আমাৰ সমাজত আছে নিশ্চয় এইবিলাকৰ দ্বাৰা ফুটি উঠিব না একচুৱেলি যোনটো লজ বনাইছে এইটো একচুৱেলি মানাসৰ ভিতৰত নহয় বাউণ্ডাৰীৰ বাহিৰত আৰু এটা নিয়ম নীতি আছে এই ক্ষেত্ৰত যদি বেছি হৈ যায় তেতিয়াহ'লে কিছুমান নিয়ম নীতি বান্ধি দিয়া থাকিব ধৰক এই চাউণ্ড ছিষ্টেম বন্ধ থাকিব আৰু ঘৰৰ যিবিলাক আৰ্কিটেকচাৰ আছে ৰঙৰ ক্ষেত্ৰত উজ্জ্বল ৰং দিব নোৱাৰিব প্লাছ আপোনাৰ লাইটৰ ক্ষেত্ৰত যাতে ভিতৰৰ পিনে বেছি পোহৰ নাযায় এইবিলাক ব্যৱস্থা নিশ্চয় এটা সময়ত লাগিব এইখিনি টুৰিষ্টক আহ্বান জনাওঁ আহক মানাসত আগতে যিটো ভুল ধাৰণা আছিলে গণ্ডগোল আছিলে আহিব ভয় কৰা আছিলে সেই পৰিৱেশটো আমাৰ ইয়াত নাই বৰ্তমান সম্পূৰ্ণ আমাৰ বাতাবৰণ সুস্থ আছে আৰু লগতে ইয়াতে এটা ভাল এটা দিশ এটা আছে আমাৰ লগতে টি গাৰ্ডেনটো আছে টি গাৰ্ডেনৰ উপভোগ কৰিব পাৰিব ইয়াৰ লগতে আহ্বান জনাওঁ আহক মানাসত আহক লগতে আমাৰ যিখিনি ইয়াতে লজ কৰ্তৃপক্ষ আছে লগতে আমাৰ সমাজ আছে সকলোৰে যাতে উন্নতি হয় এইখিনি কামনা কৰোঁ मानास इक' डेभेलपमेन्ट ससाइटि जोंना हेड अफिसा आसलते गबर्धना बाक्सा डिस्ट्रिक्टआनो बे एनजिअ'आ 2012 मायथाइयाव दाजादोंमोन बेबायदिनो दाजानायनि उननिफ्रायनो जों बायदि बायदि एक्टिभिटिसफोर मावबोदों ससियेल डेभेलपमेन्टनि सायाव ओमफ्राय बेनि उनाव एग्रिकालचार एवारनेस प्रग्रामफोर जों मावबोदों बिदिनो जोंनि निजा किसुमान स्किमबो दङमोन जेनेबा माने पिक फार्मिंनि जोहै सेल्फ माने डेभेलपमेन्ट खालामनो हानाय बेफोर प्रग्रामखौ जोङो एक्टिभिटिसफोरखौ मावबोदों दा बे जोंनि टुरिज्म आरो कनजारभेशननि सायाव प्रथम आगान दिनैनिफ्राय जोंना टुरिज्म सेक्टराव जों आगान होजेनबाय बेनि उनाव जों बेजों लोगोसेनो कनजारभेशननि खामानिबो मावनायनि जोंहा थांखि दङ थ' जोंनि बे मानास इक' डेभेलपमेन्ट ससाइटिनि दैदेननायाव नैबे दावराय जंगल रिजर्ट दिनै लुफुंजाबाय आरो दिनै इन'ग्रेसन जाबाय दा बेवहाय जोङो बायदि बायदि एक्टिभिटिसफोर लाखिदों इनड'र एक्टिभिटिस आउटड'र एक्टिभिटिस बेबायदि लाखिदों दा आउटड'र एक्टिभिटिसफोरनि बिथोराव दङ जिप राइड थागोन एलिफेन्ट राइड थागोन उइथ प्रायर इन्टिमेसन खिन्थु एलिफेन्ट राइडआ बेनि उनाव रिभार राफ्टिं थागोन ओमफ्राय टी टुर थागोन भिलेज भिजिट्स बड' ट्राइबेल भिलेज आसामिस भिलेज एक्सेट्रा ओमफ्राय अर्गेनाइज किसुमान कालचारेल प्रग्राम लाइक बागुरुम्बा झुमुर बिहु नेपालि उरिया डान्स बेफोर एक्टिभिटिसफ्रा थागोन बेनि उनाव एलिफेन्ट बार्थ बे एक्टिभिटिसफ्रा थागोन बे जाबाय आउटडोर एक्टिभिटिस बेनि उनाव इनडोर एक्टिभिटिसफोर दङ बे जाहैबाय एकोमोडेशन दङ उइथ डिलाक्स केटेगरि रुम पियर बड' ट्रेडिसनेल फुड ओमफ्राय माल्टि कुइजिन
बेफोरखौ जोङो माने प्रभाइड खालामगोन आरोखि दावराइ जांगाल आलासि महरै बिदि गाहाय बेखेवगिरि हिसाबै जोंहा मानास नेसनेल पार्कनि बे बासबारि रेन्जनि बिथां रेन्जार बाबुल ब्रह्म सारा नुजाथिफैदों आरो बे जोंनि रिजर्ट लुफुंनायाव आर्किटेक्चार महरै फैनाय बिथां रिपेन बसुमतारी बिथांमोना नुजाफैदों आरो बेखेवगिरि हिसाबै जों बे ब्रह्म सारानो जोंना गाहाय आलासि दिनै दावबायारि माने टुरिस्टफोरनिसिमथ' जोंनि गुरै हांख्रायनाय थायो गोदोनि मानास आरो दानि मानास अनेक डिफारेन्स होननानै जों बुंनांगोन गोदोनि जिथु एनभाइरनमेन्टमोन बा सिटुवेसनमोन बेफोर दिनै कमप्लिट फ्रि होनना बुंबाबो जायो गतिके बे खेत्रआव टुरिस्टफोरा फ्रिलि आरामसे बेवहाय थानानै बेरायनानै माने एन्जय खालामनो हागोन आरोखि ओंखायनो बेखौ गुरै खावलायनाय जाहाथे टुरिस्टफोरा फैनांगौ आरो बेवहाय एन्जय खालामफैनांगौ मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738